नि निजा बबेबो नङा स्टेटनि निजा बबेबो नङा बे स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो बै समनि स्ट्रागलिं ग्रुपफोर आबसु आरो एनडिएफबि मोनब्रै फेक्सन बे गासैनिबो दैदेनगिरिफोरनि मोनसे इनारमास डिसिसन बेनिखायनो बे डिसिसनखौ बिथाङा रेसपेक्ट होनाया मोजां एबसुर पटका एटु एबसुर जितु पटका एटुवे प्रमाण जिहेतु बे हस्टेल फेसिलिटि दं प्राय बयज गार्लस 400 स्टुडेन्ट बेवहाय थानानै जिहेतु सोलोंनो हागोन दाख्लि जिहेतु जि पिस एकर्डनि गेजेरजों नैबे प्रजेक्टआबो दंमोन बेखौ जों जिहेतु आरम्भ खालामनो हाबाय हा थाब दिहुननानै आं गोजोननाय मोन्दों आरो जि नुदों बेखौथ' 2 बा 2.5 इयार्सआव हानांगौ आरो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथां किब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय स' रायजोफोर जों दिनैनि समावहाय गिबियावनो नैबे गणेश कछारीनि सायावहाय जों सावरायलायगोन नैथियावहाय डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि सायाव जों सावरायलायगोन थामथियावहाय चरण बर'नि सायाव जोङो सावरायलायगोन रायजोफोर बे समाव रायजो राजा नोंथांमोन गबिन्द चन्द्र बसुमतारी चरण बर' आरो गणेश कछारी बेसोर साथामा मा बुंदों बेखौहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो सफा भिडिअ दिन्थिनो सानदों गिबियाव खोनासंग्रो गणेश कछारीया मा बुंदों एबसु जড়িত আছে ইউপিপিএল জড়িত আছে আজি দীপেন বড়ো ডাঙৰীয়া আমাৰ বড়োসকলৰ ছাত্ৰ সংগঠন পবিত্ৰ যেটা ছাত্ৰ সংগঠন এবসু বড়ো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা তাৰ সভাপতি হয় এই পবিত্ৰ ছাত্ৰ সন্থাক আজি তেখেতে নেতৃত্ব দিব পৰা নাই তেখেতে কৈছে এই মানে বিটিচিৰ যিটো এছেম্বলি হল তাত আক্ৰমণ কৰা হৈছে সেইটো এবসুৱে জড়িত আছে তাত দেখ আছে এবসুৰ পতাকা উৰি আছে गणेश कछारी आबसुखौ टारगेट खालामनानै इउपिपिएल खौ टारगेट खालामनानैहाय सासे इएम जालायनानैहाय एकमात्र पार्टिनिल' बाथ्रा बुंनानै दिनै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय राजा जानो सानदों ना नाथाय नोंथाङा रायजो राजाखौसो फोसाबनो ओंखारदों ना पार्टिखौसो बखिनो ओंखारदों सिगां नोंनो ओंखारग्रो बेनि उनावहाय आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा रिजाइन होथों नों बायदि एकदमबारे हारिनि थाखाय साननो रोंथारै लिडारखौहाय बिपिएफ पार्टियावसो मोन्दों गुबुनावथ' मोननाय नङा रायजोफोर दा बिसोरबायदि मानसिनि खर'आव मा दङ दिनै साफ्रोमबो मेलेमजिबि मानसिफ्रा एसटि खौहाय रायथानायावहाय जोङो नुनो मोन्दों नाथाय गणेश कछारीमोन बायदिया एसटि होनायावसो सापर्ट दङ बिसोरो मिथिबाय दा एसटि खौ बिसोरबायदि मानसियानो होनायनि थाखाय थुलुंगा होदों हाग्रामा महिलारिया हयथ' बे एसटि आवहाय मा लिरनाय दङ एनअसि आवहाय बेखौनो हयथ' फरायाखैसो जानो हागौ खोमा ग्रुपनिफ्राय सोरबाया मा लिरना हरदों जाबायल' होननानै खिजाने फाथाय हरदों खोमा बिदिसो सानलायलाङो आंथ' समावहाय मिथिबाय दा मानोना दिनैनि समावहाय बयबो मिथिगौ एनअसि आव मा लिरदों आरो बाहेरावहाय मा बुंबाय थादों दा गणेश कछारीखौ आं सिदा खोथा बुङो रायजोफोर मिथिबाय दा आबसुखौ सोंखारिनायनि अनगा नों गाव गावनि आखलखौ सोलायनानै लाग्रो फोसाबनानै लाग्रो बेनि उनावहाय गुबुन पार्टिखौ सोंखारिदों एनअसि हरनायाव एसटिनि बेलायाव आबसु आरो इउपिपिएलआ आसुगुर गावगासेबो मदद गैया मिथिबाय बिसोरो सा साज्रां बुंदों थाखानाय एसटि बुंगासिनो दङ थाखानाय एसटि बुंखानानै आरो माथो एसटिबाव जेराव खहाखौ नुखाबाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो सिदा बुंखाबाय खहा जाखागोन होननानै बेखायनो बिसोरबो बुंबाय जों नोंसोरनो होनो मोनालै होननानै जुदि फेस टु फेस बुङोला मुखामुखि बुदलायलायनाय दावराव जालायनाय नांलाय खुदलायनाय जाया नोंसोरालाय मा गियान दङब्लालाय सासे इएम जानानैहाय बिपिएफ पार्टिनि एमसिएलएफोर आं दाबो बिपिएफ पार्टिनि एमसिएलएखौहाय जागायजेननायनिफ्राय चरण बर'नि रावखौ एसे थिगखौनो खोनादों रेहन दैमारिनि राव खोनादों बाखि आङो ओमफ्राय रबिराम नार्जारि बिसोरनि रावनिफ्रायल' आङो एसटिनि बाथ्रा बुंनायखौहाय पजिबल मोनदों रायजोफोर
बाखि जेसेबां BPF नि MLA MCLA फोर दङ ना गासैबो ST नि बिसय मोनथिस्राया ओरैनो सा साज्रांज्रां होनायावसो दङ बेबायदि आखुनि मानसि गोजा जे दा आजिखालिनि सरखार सालायग्राफ्रा नैथियाव फैदो जोंहा दाना गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मा बुंदों जेसेबां हायो पाके प्रकारे एसटि होआब्ला मोजां आरो बे बिथिङाव जा हाग्रामा महिलारि बिथाङा मोजाङै सानना लाफानो एनअसि हरनाया जिहेतु एक्जिस्टिं एसटिफ्रा बे 6टा जनगोष्ठीनि एसटि होयोबा बेसेबां खहा जागोन बेखौ नोजोर होनानै बेखौ साननानै बे आरो बे 6टा जनगोष्ठीनो एसटि होनांगौ होननायाव हाग्रामा महिलारि बिथाङा सिगाङावनो एनअसि हरबाय होननाय बाथ्राखौ लानानैसो बिथांमोना बिनि बेरेखायै गावसोरनि खुद्रिनायखौ दिन्थिदों सोमावसारदों बेहाय खुनु इउपिपिएल जड़ित गैया आरो इउपिपिएलआ बे सोमावसारनायनि सोमोन्दै जेबो नलेजबो गैया बेनिखाय BPFनि तरफनिफ्राय जिखिनि ब्लेम लाबोनो नागिरदों बे फल्स बेसलेस आरो बेनिखाय बिथांमोना अपप्रचार खालामनानै मानसिफोरनि गेजेराव मोनसे भुल मेसेज होनो नागिरदों नंगौ जों इउपिपिएल हिसाबैबो 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायखौ लुगैया मानोना दिनै विभिन्न प्रकारे स्टेट गभर्नमेन्टआ विभिन्न प्रकारे एसटि एक्जिस्टिं एसटिफ्रा जेबो खहा जानाय नङा एसटि होयोब्ला होननानै बुङोब्लाबो बे आसलथे इजिलि गनायथाव बाथ्रा नङा मानोना जों स्टेटआव हयथ' जों आरो दा गोदानै मोननो गोनां एसटिफोरनि बेलेग बेलेग केटेगरि बेलेग बेलेग प्रभिजन दोननो हागौ खिन्थु सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एखे जायो दिनै बेखे उदालगुरियाव बानायनो गोनां बिटिआर एकर्डनि जि रादाय बे रादाय मथे बानायनो गोनां नेशनेल स्पर्ट्स एकाडेमिनि जि कन्ट्रोभार्सि बेखौ लानानैसो फंनैसो बुंबावनो सानबाय बेखे नेशनेल स्पर्ट्स एकाडेमि आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्टेडियाम मोननै इन्स्टिट्युट गायसननो थाखाय उदालगुरि इतिमধ্যে 300 बिघा हा एलटमेन्ट खालामनाय जाखाबाय गेजेर ससेयाव जास्ट बेखौ ओरैनो दोनथ'नायसो जादोंमोन दाबो खिन्थु बे हाखौ केन्सेल खालामनाय जायाखै खिन्थु बे बाथ्राखौ लानानै दिनै जोंहा आसामनिनो बावैसो मन्त्रि बिबान मोननाय बिथाङा बे नेशनेल स्पर्ट्स एकाडेमि आरो डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बेखौ लानानै जिखिनि एसे कन्ट्रोभार्सियेल डिसिसन लादों बेनि सायाव फंनैसो बेखौनो बुंबावनो सानबाय जे नेशनेल स्पर्ट्स एकाडेमिया जिहेतु बिटिआर एग्रिमेन्टजों लोब्बा लाखिनानै फैनाय मोनसे अनुस्थान आरो बेवहाय बेखे जायफोर सिगनेटरि बिथांमोननि जि डिसिसन बे डिसिसनानो उदालगुरि एरियायाव जानांगौ होननानै डिसिसन लाखानानै बेखौ एग्रिमेन्टआव जों सोना होदों बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि आरो सिगनेटरि प्रमद बर' बिथां बेनिफ्राय नेहाथारि बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो आथिखालनि MLA लरेन्स इस्लारि बिथां आरो गुबुन गुबुन सिगनेटरि बिथांमोना ज' सावरायलायनानै बेखिनिखौ थि खालामखानाय दा हानि बेलायाव मालाबा एसे एनै कन्ट्रोभार्सि ओंखारो खिन्थु बेखौ लानानै बे बेहाय उदालगुरियाव हा गैया होननानै रौथो लांनो नागिरनाय बाथ्राखौ जों गनायनो हायाखै बेनिखाय जों बिथांखौ बेखौनो खावलायदों मन्त्रि बिथांखौ जे बे बाथ्राखौ लानानै बिथाङा गेजेराव हाबसनाबा मोजां कारण इतिमध्ये बे डिसिसन जाखाबाय हाबा एलटमेन्ट दंखायो बेखौ जों जि जायगायाव एलटमेन्ट जाखानाय बेयावनो बानायगोन बेखौ बोखथिंनो नाजाया मोजां आरो बिथाङा एसटिनि बेलायावबो सिगांबो बुंदोंमोन थाखानाय एसटिखौहाय खहा खालामाजासे होननानै आरो बे समावबो सिदा खोथा बुंदों बियो एसटिखौहाय होआब्लानो मोजां ना एसटि होयोब्ला जोंनि थाखायनो खहा बेखौहाय बिथाङाबो सिदा बुंखाबाय बे समावबो अब्ला बिनिफ्राय बांसिन माथो बुजिनो बाखि दंबावो
नोंथांमोनाथ' नुखादोंना एसटि होयोब्ला मा जागोन नाथाय बिपिएफनि एसटि होनायनि मेन जाहोना जाहैबाय गादि बे गादिखौ लानानैनो बिपिएफआ दिनै सरखार सालायगासिनो दङ बे एसटिनि थाखायनो एसटिखौ एजेन्डा दोननानैनो बिसोरो देरहादों बांगालफोरनि भट लानानै सावथालफोरनि भट लानानै उरावफोरनि भट लानानै राजबंशीफोरनि भट लानानै बे एसटिनि थाखायनो बिसोरो दिनै गादियाव जिरायदों अब्ला माब्रै बिसोरलाय एसटिखौ होबथानो हानांगौ जायो बिसोरना मेन जाहोना रायजोफोर आरोबाव आङो चरन बर'नि सायाव माखासे बाथ्रा बुंबावगोन चरन बर' आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिसोर सानैनि गेजेराव जाय दफाखौहाय बिटिआर एकर्डनिफ्राय फैफाखानाय सेन्ट्रेलनि दफा मा बियो स्पर्ट्स एकाडेमि ना बे स्पर्ट्स एकाडेमिखौहाय सिगांनो जों खोनाखादों अदालगुरियावहाय बानायनाय जागोन दा बेखौहाय मोनथिखानानै बिपिएफ पार्टीनि 6 मासनि केबिनेट मन्त्रि चरन बर'आ बे स्पर्ट्स एकाडेमिखौहाय बोखारनानैहाय रौतायाव बानायनो नागिरदों होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों अदालगुरियाव बानायनाया मा जाखो ना रौतायाव लाबोनानै चरन बर'आ गावखौहाय नाम खामायनो थाखायसो सेस्था खालामदों नामा जे जायगाखौ फोसावखाबाय हायाबो एलटमेन्ट जाखाबाय होननानै बुंदों अब्ला बे एलटमेन्ट जाखानाय हायावहाय मानो गायसननो हाया अब्लाथ' चरन बर'नि गोसोआबो थिगानो नङा चरन बर'आ रायजो राजाफोरखौहाय नांज्लाय खमज्लाय खालामहोनो एना एनि खालामनो थाखायसो अब्लाथ' बिथाङा सानदों सासे केबिनेट मन्त्रि दे मेलेमजिबि गोरों आरो बे गोरोङानो एसटिखौ थगायबावदोंलै मिथिबाय दा सासे गोरोङानो एसटिखौ थगायबावदों माखौ गोरों होननायजोंलाय बे डक्टर हेमन्त बिश्व शर्माजोंहाय ललिपप दौजाग्रा सासे केबिनेटसो बियो दा बेखौहाय जों नंखाय बुंगोन नामा रायजोफोर जाय जायगायाव गायसननो लादों बेयावनो गायसननो हो नालाय सलाय ओरै लांलाय हरै बोबोलाय बिदि खालामनो नाङा जेराव बानायनो होदों बेयावनो बानायनो हो बेबायदि रायजो राजाफोरजोंहाय एना एनि खालामनाय नांज्लायलाय होनाय बेबायदि सरकारा मावनो नाङा एमसिएलएनि खामानिया बेबायदिया मोजां नङा आं बेखौहाय सानदों रायजोफोर ना बिपिएफ पार्टीनि एमसिएलए इएमफ्रा मोनफ्रोमबो खामानियावनो इलिगेल खामानि मावनो थाखायसो सरकार दादों नामा हा थांनाय 5 बोसोरावहाय बिपिएफनि खामानिखौ जेरावबो बोस्लायाखै जेरावनो बिसोरो बानायनानै दोनदों बेखौनो कमप्लिट खालामबोदों नाथाय बे 5 बोसोरावहाय बिसोरो नालाय सलाय खालामबाय थादों फारसेथिं जोङो नुनो मोनदों बाक्सायावबो एनएफबिफोरनि मिउजियामखौनो केन्सेल खालामनो नागिरनाय ना माबायदि सरकार जागोन बेलाय आंलाय सानदोंमोन मोजाङैनो सरकार सालायगोन माने बाखि थानाय खामानिफोरखौहाय बिसोरनो मावगोन नाथाय दिनै नुनो मोनबाय जोङो गावजों गाव नांलाय खमलाय 1 नाम्बारावनो एसटि दोनखाबाय 2 नम्बराव दाने सिगांनि सरकारखौहाय नायनो हायैनि बोखे बोखा खालामनायनि प्लान इयुनावहाय जाहैबावगोन पिएमएवाइजि न'नि प्लान आरो इलेक्सन सफैहांसिमावहाय बिसोरो हाखु दाखु बबेखौबा 50% मावनानै बिसोरो 50%खौनो पेन्डिं खालामनानै दोनगोन भटनि थाखाय बेयो नायल' नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि